खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय रायजोआव खनले जिनाहारि खालामनाय जाथाय जाबाय थानायनि गेजेरावनो फिन आरोबाव गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जिनाहारि खालामनाय जाथाय जादों। जाथायनि बागै मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय बृहस्पतिबारखालि नगाव जिल्लानि थिङाव मोनानि समाव सासे 10 थाखोनि फरायसा 14 बोसोर बैसोनि फरायसाया टिउसननिफ्राय न'फारसे फैबाय थानाय समावनो साथाम दुथां सुबुंफोरा जिनाहारि खालामनानै माइ फोथार खाथिनि हाग्रायाव गारनानै गालाङो। बे मुगैथाव जाथायखौ खालामनानै दायो दायनिगिरि साथाम सुबुङा खारखोमानानै दङ। बे साथाम सुबुंनि गेजेराव सासेखौ तफाजुल इस्लाम होननानै मिथिनो हानाय जादों, नाथाय गुबुन सानैखौ मिथिनो हानाय जायाखै। बे जाथायखौ लानानै दायो नगावनि थिङाव मोनसे दुंहाव थासारि सोमजिदों, जेराव बे जाथायखौ लानानै गोबां रोजा आइजोफोरा दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनांगौनि थाखाय फासि नङाब्ला इनकाउन्टार खालामनांगौनि दाबिजों लामा गोख्रों सोमावसारदों आरो दायनिगिरिखौ सोरखारा जेबो खालामनो एबा जेबो साजा होनो हायाब्ला जोंनो हगारनानै हो, जों जा खालामनांगौ खालामगोन होननानै गोख्रों दाबि दैखांदों आसाम सोरखारखौ। बेनि अनगायैबो जेब्लासिम बे दुथां दायनिगिरिफोरखौ हमनानै साजा होनो हाया अब्लासिम थिं ओनसोलखौ बन्द' खालामनो थाखाय फोसावदों थिंनि फरायसा आफादा। रायजोआव दैबाना जानाया दासिमबो जोबनानै थाङाखै। गोबां दैबाना जानायनि जाहोनाव दाब रायजोनि सुबुंफोरा दाबो गोबां दुखु दाहाजों भुगिनांनानै दङ। बेबादिनो त्रिपुरायावबो गोबां जुब थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव दैबानाया गिख्रंथाव महर लादों। बे दैबानाजों गासै सा 15 सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों। राजथावनि आगरतलाजों लोगोसे खोला त्रिपुरायाव गोबां दैबाना जानायनि जाहोनाव न'-बां, लामा, दालांफोरजों लोगोसे माइ फोथार, धोन दौलतफोराबो सिलिंखार जादों। थांनाय 18 आगस्तनिफ्राय गोबां थाद'नाय गैयै जुब अखा हानायनि जाहोनाव दासिमबो आगरतलानि साखाथिनि वार्डफोराव दैजों लोमसावनानै थानायाव हान्था मेला खालामनायाव जेंना नुजाथिदों। बेनि अनगायैबो थांनाय 23 आगस्त हरनि समाव हाजोनि हाया गिसिखानायनि जाहोनाव खोला त्रिपुरानि गंसे गारदां मुंनि गामियाव नखरसेनिनो सा 7 सुबुंनि जिउ खहा जादों आरो सुलुंनिफ्राय मिथिनो हाबावनाय बादिब्ला दैबानाजों गासै सा 15 सुबुंफोरा जिउ खहा जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। त्रिपुरा सोरखारा दैजों खहा जाजानाय सुबुंफोरखौ रैखाथि होनो थाखाय गासै 180 रिलिफ केम्प बानायनानै होदों। बेनिनो सोनाब त्रिपुरायाव गं 24, गुमटि जिल्लायाव गं 28, खोला त्रिपुरायाव गं 30 आरो गं 38 रिलिफ केम्पआ खोपाइ जिल्लायाव बानायनाय जादों आरो आद्रा थानायखौ गं 4 जिल्लायाव गंफायै बानायनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। बेयाव रायजोनि गासै 5607 नखरा दैबानानि साग्लोबसारनायाव खहा जानांदों। निउ बङाइगाव रेल स्टेशनाव आयेन बेरेखा हाबफैनाय 4 बांलादेशी सुबुंफोरखौ हमनो हादों पुलिस बिफाना। बे हमजानाय 4नि मादाव सासेखौ हौवा आरो गुबुन 3खौ आइजोफोर होननानै मिथिनो हानाय जादों। थांनाय 17 आगस्तआव उदालगुरि जिल्लानि टंलायाव अजय कलिता मुंनि सासे खौरांगिरिखौ खौरां बुथुमनो थांनाय समाव बिथांनि सायाव गाग्लोबदोंमोन। बे गाग्लोबनाय जाथायखौ लानानै मैया कक्राझारनि प्रेस क्लाबआ गोसोम बेज गाननानै दायनिगिरिखौ आयेन बादियै साजा होनांगौनि थाखाय आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखार आरो उदालगुरि खुंथायनि खाथियाव गोख्रों दाबि दैखांदों। कक्राझार क्लाबनि आफादगिरि किशोर सोरखार आरो नेहाथारि सुरज बसुमतारिया। आरो बेजों लोगोसेनो बेबादि गाग्लोबनाय जाथाया जाहाथे उननि समाव जाया बेनि थाखायबो सोरखारखौ दाबि दैखांदों। नेपालाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। नेपालाव भारतारि दावबायारिफोर गाखोनाय गंसे UPFD 7623 नम्बर प्लेट गोनां गंसे बास गारिया लामानिफ्राय गोग्लैलांनानै नेपालनि तानाहुं जिल्लानि मार्सियांगी दैमानि रुगुङाव थाबथादों। मिथिनो हानाय बादिब्ला बे बास गारियाव गासै सा 40 भारतारि दावबायारिफोरा दङमोन। नाथाय बेनिनो बे गिख्रंथाव जाब्रबथायाव सा 14 सुबुंफोरा जिउ खहा जादों आरो सा 16 सुबुंफोरखौ रैखा खालामनो हायो। नाथाय सा 10 सुबुंफोरखौ गोमानानै दङ होननानै खौरां मोननाय जादों। मिथिनो हाबावनाय बादिब्ला बे भारतारि बास गारिया प'खरानिफ्राय काठमान्डु फारसे थांगासिनो दंमोन, नाथाय बे समावनो गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। मैया सानजौफुनि 11:30 रिंगासो समाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। जाथाय जानाय खौरांखौ मोननायनि उनाव रैखाथि हान्जाया थांनानै गोमानानै थानाय सुबुंफोरखौ नागिरनाय हाबाखौ जागायजेनो। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।